लोगोफोर फिन बर' हारिनि सायावनो फंनैसो बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोफिनबाय। बबेखानि गिबियावनो आं मोनसे बाथ्रा बुंगोन, नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे बेल आइकनखौ थुनानै अल बेल आइकनखौबो थुनानै लानो दाबाव। लोगोफोर आं नोंथांमोननो माखासे भिडिअ लाबोनो गोनां दङ, पेन्डिं जानानै दङ। माखासे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनो हायाखै। वारनि भिडिअखौथ' आं गेजेर गेजेर लाबोखागोन, खमायबाय एसे। नाथाय नोंथांमोना माखासे मोजां इनफरमेटिभ भिडिअ, साइन्सनि भिडिअ, टेक्न'लजिनि भिडिअ आरो माखासे बिथांमोनाथ' चन्द्रायान 3नि सायाव भिडिअ लाबोनो थिनगासिनो थादों। बिथांमोननि हास्थायनायखौथ' पुरा कमप्लिट खालामखागोन, आबुं खालामखागोन आं बिथांमोननि लुबैनायखौ। स' चन्द्रायान 3नि सायाव बा चन्द्र बा अखाफोराव जेसेबां मिशन दङ बिनि भिडिअखौथ' आं नोंथांमोननो फिउचाराव लाबोगासिनो थागोन। आर्टेमिस मिशननि बाथ्राखौनो बुं बा जायखिजाया मुन मिशननि बाथ्राखौनो बुं, मार्स मिशननि बाथ्राखौनो बुं, बेफोरनि सायाव नोंथांमोना आंनिफ्राय भिडिअ मोनखागोन, टेनसन दाला। नाथाय मोनसे ओरैबायदि बेस्थ'नि थाखाय आं बेबायदि भिडिअखौ लाबोनो हायाखै। बेबायदि भिडिअआ सबसे हार्ड जानो हागौ। जायफोर भिडिअखौ नोंथांमोना बर'नि ससियेल मिडियायाव नायो बैफोर भिडिअफोरा बानायनायाव बहुत इजि, नाथाय साइन्टिफिक टेक्न'लजिनि भिडिअआ ओरैबायदि हार्ड ना, बे भिडिअखौ बानायनायनि सिगां नोंथाङा बेखौ टटेलि स्टाडि खालामनांगोन, फरायनांगोन। स' ओरैबायदि फरायनांगौ, माने बेबायदि मोनसे भिडिअ लाबोनायनि सिगां आङो नोंथांमोना फोथायनाय नङा, गांसेसो बिजाब फरायनाय बायदि जाहैयो आरो। माने बेखौ स्टाडि खालामनांगोन, साइन्टिफिक थियरिखौ स्टाडि खालामनांगोन, माने बहुत फिसा नलेज, माखासे बावगारना थानायखौ फरायनांगोन। जायनि जाहोनाव बैफोर भिडिअआ दिनै खालामबाय दानो होनाय टपिक्स नङा। स' बेबायदि, नाथाय रेडि दंखायो, गासैबो रेडि दङ, नाथाय नोंथांमोनाव जास्ट लाबोआखै। एडिटिंनि प्रब्लेम फैयो, एडिटिंआवबो जोबोर मोजां जानांगौ। स' आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ बाहायनानै आथिखालाव गोबां मोजाङै बानायनो हायो बेफोर भिडिअखौ, नाथाय नोंथांमोना आङो बेबायदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ इउज खालामनोबो सम मोनाखै। चाट जिपिटिखौनो बुं बा जेसेबां आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि एप्लिकेसन दङ, वेबसाइट दङ, बैफोरखौ बाहायनानै बरिया भिडिअ बानायनो हायो साइन्टिफिक टेक्न'लजिनि सायाव। नाथाय नोंथांमोना बेबायदि भिडिअखौ लाबोगोन, नोंथांमोना हताश जानाङा। थारैनो नोंथांमोना बिनि बादैबो चन्द्रायान 3ल' नङा, आर्टेमिस मिशनल' नङा, बिनि बादैबो गोबां ओरैबायदि बाथ्रा नोंथांमोना फिउचाराव मिथिगोन। जेब्लासिम आंनि इउटुब चेनेला थागोन, जानो हागौ आंनि इउटुब चेनेलाव साबस्क्राइबारा खम बा बेखौ नायग्रा मानसिनि आंखाल, बांद्राय भाइरेल जाया, नाथाय जायफोर नोंथांमोना नायगोन नोंथांमोना थारैनो फिउचाराव लाब जागोन, बेबायदि माखासे नलेज मोनगोन। नाथाय फ्रेन्ड्स, आं मोनसे बाथ्रा बुंनो थाखाय बे भिडिअखौ लाबोदों। बे बाथ्राया जाहैबाय जोंनि बर'फोरनि हालोद, जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जाबायदि हमजाबाय थादों, बेबायदि एन्टि ससियेल गाज्रि देहायारि फालांगियारि खामानियाव थांनाय माखासे हिन्जावसाफोरखौ हमगासिनो थादों, हौवासाफोरखौबो हमगासिनो थादों। स' नोंथांमोना बे साननैसोआव नुगासिनो थादों, ससियेल मिडियायाव, निउसाव, मिडियायाव नुगासिनो थादों। नाथाय बेवहाय मोनसे गोदान बाथ्राया बाहा लादों, जायगा लादों। बे जाहैबाय मा, बायग्रा सुबुंफोरा सोर? फानग्राफोरखौथ' मिथिबाय, नाथाय बायग्रा सुबुंफोरखौ जों मिथिनो मोन्दों सोरबा MLA नो, सोरबा MCLA नो, सोरबा राजखान्थि बिथिंनि सुबुंनो, सोरबा गेदेर थिकादारनो। ओरैबायदि माने रां गोनां सुबुंफोरासो बे खामानियाव थांदोंनो, नाथाय बिसोरनि जि रियेलिटि बेखौ मोगथाङाव लाबोथ'वाखै। माब्ला लाबगोन बेखौथ' मिथिया, जोबोर थाबैनो लाबगोनसो ना मा मिथिया। नाथाय आं बेवहाय मोनसे पलिटिकेल एंगोलखौ नुहुरगासिनो थादों। स' पलिटिकेल एंगेला बेबादि, माने बिथांमोनखौ बेबादि अपमानजनक खामानियाव फासायनानै नङा, रियेलिटिबो जानो हागौ, बेयो रियेलिटिखौ मोगथाङाव लाबोनानै बिथांमोननि पलिटिकेल केरियारखौ बरबाद खालामनो नागिरदों। बरबाद खालामनो नागिरनायनि बाथ्रा नङा बेयो, जायखियानो जा, जेसेबां गिदिरानो जाया मानो, जोबोर गेदेर गोलाव सुबुङानो जा मानो, जुदि बेबायदि गाज्रि खामानियाव थांदोंबा बेखौ मोगथाङाव लाबोनायाथ' जोंनि कर्तब्यखा। स' बिथांनि पलिटिकेल केरियारा डेस्ट्रय जाथों, खोथा गैया। बिथां बायदि आरो सासे गुबुन ओंखारनाथ' फैगोन ना, जोबोर मोजां मानसि ओंखारनानैथ' फैगोन ना। स' मानसिनि आंखाल गैया, जोंनियाव ओंखारबायानो थागोन। स' जायफोरा बेबायदि एन्टि ससियेल खामानियाव थांदों, अथ'स' दैदेनगिरि, स' बिथांमोना रियेलिटियाव फैनांगौ, आंबो बेखौ सापर्ट खालामो। बाथ्राया जाहैबाय मा, ओरैबो जानो हागौ नामा, बेवहाय ओरैबोथ' मोनसे सृष्टि जानो हागौ। स' जाबायदि लिडारफोरनि, दैदेनगिरिफोरनि, राजखान्थियारि सुबुंफोरनि, थिकादारफोरनि नामा मोगथाङाव फैहां जादों, मासे इउटिउबार बिथांमोना बुंगासिनो थादों। स' ओरैबायदि जाहैनो हागौ, जाय समाव बेखौ लाबोनानै पलिटिकेलि माने डिसअर्डार, पेरालाइज खालामनो नागिरनाय, जाय समाव गोनांथि जागोन बै समावसो लाबोगोन नामा रियेलिटिखौ, बे साननो गोनां जादों। स' जायफोर सुबुङा पलिटिकेल बेकग्राउन्डनि, बिथांमोननि थाखायथ' जोबोर गाज्रि दिन फैदों होननानै आं बुंगोन। स' नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिर। स' मा समाव बे रियेलिटिफोरा फैगोन, जायफोर बिथांमोना बेनि अपारेशनखौ खालामबाय थादों बिथांमोनासो मिथिसिगौ।
स' मोगथाङाव फैयोबा आं सानो सोरनिबा पलिटिकेल केरियारा बरबाद जानायनि लामायाव आं बेबायदि सानो मोगथाङाव फैनांगो मोगथाङाव फैयाबा जोंनि समाजा बोरै फोसाबजानो बोरै गोथार जानो बोरै मोजां मानसिया गोजौ थाखोआव सहैनो हानो स' बेबायदि आं बुंगोन स' बिथांमोना थाबैनो मोगथाङाव लाबोनांगौ आं बेखौनो बुंगोन बेवहाय BPF UPPL बे डिफारेन्सा थानाङा जायखिजाया पार्टिनि डिफारेन्सा थानाङा जायानो जाया मानो बेखौ मोगथाङाव लाबोनांगौ नाथाय जुदि बियो वान साइडेड जायोबा बबेबा पार्टिनि फारसेल' साइड बोनानै बाखि मोनसे पार्टिनिखौ जुदि मोगथाङाव लाबोआबा बेथ' माने इनाय जागोन आरो अब्ला जोंनि समाजा फिन गोरोन्थियानो थाफिनगोन आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय सासे फंबाया बिथाङा सासे इउटिउबार बिथांनि नामखौ आं मिथिया बिथांनि चेनेलखौबो आं बांद्राय नायफ्लाङा स' बिथाङा gemsri daimary मोनसे फट' होदोंमोन माने भाइरेल जानाय बै हिन्जावसाफोरनि जायफोरा माने देहायारि फालांगियाव सोमोन्दो गोनां बिसोरजों लोगोसे दाजाबदेरनानै मोनसे फट' होदोंमोन आरो बेनि थाखाय FIR होदोंमोन बेबायदि जों मिथिनो मोन्दों लाउदुम आरो टेक्लाया माने gemsriनि फंबाय आरो gemsriनि पार्टनार बिथाङा नाथाय उनाव जेब्ला FIR होनायखौ मिथियो बै फंबाया मा निमाहा बिदों स' आं मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों बेखिनियाव नायदे गासैबो मानसिनियावनो गोरोन्थिया एसेला थायो दे सोरनिबा गोरोन्थिया गुबुन गुबुन जानो हागौ रावनिबो गोरोन्थि मावनाया गुबुन गुबुन जानो हागौ गुबुन गुबुन बिथिङाव गोरोन्थि थानो हागौ सोरबा बेबादि गाज्रि एन्टि ससियेल खामानियाव गोरोन्थि मावाखैबो जानो हागौ सोरबा माने गुबुन गुबुन रोखोमै माने डिसअर्डार थानो हागौ सासे मानसिनाव स' सबनियावबो एसे नङा एसे गोरोन्थि थायो नाथाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावनि थाखाय जायफोरनि बैसोआ 20निख्रुइ खम बिथांमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों 20निख्रुइ सानैया खिन्थु बे बाथ्राखौ लानाङा दे बिथांमोननि थाखाय एसे डिफारेन्ट जागोन बाथ्राफोरा जानो हागौ बे उन्दै गथ'फोरनि थाखाय बुंनाय बाथ्रा बिथांमोननि थाखायबो जानो हागौ न' डाउट नाथाय बेयो बांद्राय गेदेर मानसिनाव बांद्राय खाथिनाय नङा जायफोरा 20 बोसोरनि खम बिथांमोनखौ आं टारगेट खालामनानै मोनसे बाथ्रा बुंगोन नायदो जायफोरा सेलिब्रिटि जायफोरा नोंथांनिख्रुइ एसेबाबो सायाव आथिङाव गसंनाय ना बै मानसिफोरनि नेगेटिभिटि पार्टखौ बांद्राय गोसो होनाङा पजिटिभ पार्टखौ बांसिन नायनांगौ दिनैनि थासारियाव जोङो मोनसे समाव नुदोंमोन gemsri daimary आरो जेम्स बिथांमोननि नांलायनाय खमलायनाय खिन्थु जायफोरा उन्दै फंबाय बिनानावमोन बिथांमोनखौ आं बुंगोन बिथां सानैबो बुंनो थाङोबा गावनि आथिङाव गसंनाय मानसि स' बिथांमोननि नेगेटिभिटिखौ जों जुदि नाहरबाय थायोबा नोंथांमोना बरबाद जागोन बिथांमोननियाव मोजांबो दोङो बै मोजांखौबोथ' नोंथांमोना नाहरनो हायोना नाथाय सोरबा गोरोन्थि मावबाय बेवहायनो माने टारगेट खालामखानानै आमुखौ सरजाबनो नेबाय बे गोरोन्थि नोंथांमोना बयबो मिथिगौ शाहरुख खाननि बाथ्राखौ सोरबा एक्टर अक्षय कुमारनि बाथ्राखौ बिथांमोननियावबो नेगेटिभ पार्ट दङ गैया नङा बिथांमोननियावबो माने आन्डारग्राउन्डआव बहुद बेबायदि गोरोन्थि बिथांमोनाबो खालामबोदों नाथाय बिथांमोननि पजिटिभ पार्टखौ नाहर नोंथाङा अब्लाना साक्सेस जानायाव हेल्प मोनगोन स' जों अरायबो नेगेटिभखौल' नाहरबाय थायोबा सासे मानसिनि जोंथ' बरबाद जागोन ना बेखायनो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंगोन नोंथांमोना सोरबा गेदेमा सुबुंनियाव बा गेदेमा नङाबो जानो हागौ नोंथांनिख्रुइ एसेबाबो साक्सेसफुल एसेबाबो क्वालिफाइड एसेबाबो नोंथांनिख्रुइ दावगासिननाय अबस्थायाव दङ स' नोंथाङा इउटिउबार बा नोंथांनिख्रुइथ' बिथांमोननि फल'वारा बांसिन बिथांमोनखौ फल' खालामनाय सुबुङा बांसिन स' बिथांमोननि पजिटिभ पार्टआ मा बिथांमोना मानो एसेबां माने साक्सेसफुल जादों स' नोंथांमोना थारैनो मोनसे बाथ्राखौ नुगोन आङो मानसि हिसाबै बुंदो दे बाथ्राखौ सासे मानसि हिसाबै गोरोन्थिया खिन्थु आंनियावबो दं दे नोंथांनियावबो दङ बिथांनियावबो दङ सबनियावबो दङ नाथाय थेवब्लाबो नोंथांमोना ससियेल मिडियायावबो नुगोन सानैसोनि साबस्क्राइबारा मानो बांलांबाय थायो फल'वार्सआ मानो बांलांबाय थायो बुंनो थाङोबा बिथांमोना मा मावदों समाजनि थाखाय बांसिन खामानि मावग्रा सुबुं बहुद दं नाथाय मोगथाङाव फैया सोर बेसेबां समाजनि थाखाय खामानि मावदों जुदि रुजुनानै नायोबा ना जायफोर सुबुंफोरा जातिनि थाखाय अन दा स्पट प्रेक्टिकेलि खामानि मावदों ना बिथांमोना माब्लाबा मिडियायाव फैयानोखा जायफोर बिथांमोना जोबोर खम मावदों नाथाय न' डाउट बयबो एसेबाबो मावो दे ससियेल मिडियानि सुबुंफोरा न' डाउट एसेबाबो समाजनि थाखाय माबा मोनसे नङा माबा मोनसे अबदान होयो 99%आनो 1% सामथिं डिफारेन्ट जानो हागौ नाथाय आसलियाव जोङो मा मावदों मावाखै मा गोरोन्थि मावदों बेखौ बांद्राय बिजिरनो गोनांथि गैया पजिटिभ पार्टखौल' लानांगौ उन्दै फंबाय बिनानावमोना स' नोंथांमोना मा नुनो हागौ नोंथांमोना सासे गेदेमा सुबुंनियावबो गोरोन्थि नुनो हागौ जेरै सार आइजेक निउटननि बाथ्रायाव बुङोबा सार आइजेक निउटना जाय बिथिंखौ दिहुनदोंमोन जाय थियरिखौ दिहुनदोंमोन बेथ' जोंनि थाखाय जोबोर हेल्पफुल बिनि थाखायनो दिनै सेटेलाइटआव अख्राङाव बिरबाय थादों बै सेटेलाइटनि थाखायनो नोंथाङा दिनै इउटिउब चेनेल खुलिनानै भिडिअ बानायनानै नोंथाङा सुबुंनो फोसावबाय थानो हादों आरो रां आरजिनो हादों
नाथाय बियो गासैबो मानिफ्राय जायो सेटेलाइटनि थ्रुयै जायो आरो बै सेटेलाइटखौ अख्राङाव बिरबाय थानाय थियरिखौसो दिहुनदोंमोन सार आइजाक निउटना नाथाय सार आइजाक निउटननियावबो माखासे गोरोन्थि दंमोन बिथांखौ साइन्टिस्ट हिसाबै सासे माने एसे अहंकार बिनियाव मोनसे सेल्फिशनेस दंमोन होननानै बुंनाय जायो बिथाङा गावनि दिहुनथाइफोरखौ मालायनिफ्रायबो खावनायनि बिथांनि सायाव बदनाम दङ नाथाय बिथाङा जाय मेथामेटिक्सखौ दिहुनदों केलकुलास बाइनोमियेल थियोरेम्सखौनो बाथ्राखौनो बुं बा लाइटआदि मोनस्नि गाबजों दाजानाय बेनि फोरमानखौनो बुं बा खारथाय बिखान्थिनि बाथ्राखौनो बुं बा सबसे ग्रेटेस्ट डिस्कभारि बोगथाबमानि बाथ्राखौनो बुं फर्सनि बाथ्राखौनो बुं एबा जों जुदि बुङोबा केलकुलास नामनि जि सानखान्थि बे सानखान्थिखौ सार आइजाक निउटना दिहुनदोंमोन बबेखानि लेबनिसाबो दिहुनदोंमोन होननानै बुंनाय जायो स' बै सानखान्थिखौ दिहुनग्रा मानसिनियावबोदि सेल्फिशनेस दङमोन नाथाय जों बै सेल्फिशनेसखौ नायबाय थायाखै बिथाङा मा दिहुनदों जाय जोंनि थाखाय दिनै लाब जादों जाय इउटुब चेनेलखौ फेसबुक पेज खुलिनानै नोंथाङा रां आरजिबाय थादोंना बेयो जायो सेटेलाइटनि थ्रुयै बै सेटेलाइटखौ बिर होनाय थियरिखौ दिहुननाय मानसिया जाबाय सार आइजाक निउटन जाय एर'प्लेन हेलिकप्टार अख्राङाव दिनै बिरबायदों गासैबो सार आइजाक निउटन स' नोंथांमोना थारैनो गासैनोबो गोरोन्थिखौ नुगोन गेदेमा सुबुंनियावबो गोरोन्थिखौ नुगोन स' जों बिनि नेगेटिभ पार्टखौ दानाय पजिटिभ पार्टखौ नाय जानो हागौ आंनि गियान होनायखौ माखासे आंखौ जावनोबो हागौ जावबाय थाथों न' डाउट टेनसन गैया जोंथ' अरायबो मानसिनि सिगाङाव बाथ्रा बुंग्रा बिदिखौनो लाइफखौ लाखाना फैदों जों माने अरायबो गथ'फोरनि सिगाङाव लेक्सार मारिनायानो जोंनि खामानि नङा होमबा फोरोंबाय लेक्सार मारिबाय बिनि खामानि बिनिखायनो रायखमा जानोबो गोनां जायो टिचारफोराथ' रायखमा जाखायोना लेक्सारल' मारिदों मा फोरोंदोंबा मा बायदिसिना बुंखायो नाथाय बेनो आंनि बिजनेसा बेखौनो मावनो आं मोनजादो सम बुंखानांगोन रायजानोबो नांगोन बेनि थाखाय बुंजानोबो नांगोन बेनि थाखाय बुंजानायाव मा लस दं जुदि आंनि बुंनायखौ लानानै सोरबा सासे गथ'आ जुदि मोजां जादोंबा स' थेंक इउ बिदिब्ला